दिनै मोनसे जोंनि मोनसे गोथार सान बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 70थि जोनोम सान आरो बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ जोङो आसाम नाङै फरायसा सान स्टुडेन्ट डे हिसाबै फालियो आरो दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे दारखुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों फुंबिलि गोजौ फरायसालियाव सानसेनि हाबाफारि लानानै बे हाबाफारिखौ खुंदों आरो बिनिनो दिनै फरायसाफोरजों सावरायनाय मेल बे सावरायनाय दङ आरो बेहाय बड'फानि जे सान्थौ आरो सानस्रि बे गासैखौबो जोङो सावरायनाय जागोन आरो जोंनि फरायसाफोरनो इयुन जोलैनो जों बिथांखौ फोरमायना होनांगोन आरो जोंनि माहारि सिबिनाय आरो गुबैयै थां आरो थांनानै थानो हो बे मोन्थोरखौ जोङो जेब्लायबो लानानै आवगायनांगोन आरो थां आरो थांनानै थानो हो जों माखौ लानानै थांनानै थागोन बे रोखा जानांगोन जोंनि माहारिया दिनै जे बड'फाया होलांनाय सिमां बेवहाय मा दङ जे माहारिखौ गेरेमसा माहारि दानो नागिरनायाव बेखौ मा बिथिङाव माखौ लानानै गेरेमसा खालामनो नागिरदों बेखौ जोङो मिथिनांगोन गुबैयै जोङो बेखौ नायोब्ला सोलोंथाइ बिथिं जोंनिया जे राव हारिमु थुनलाइ बेजों लोगोसे जोंनि जे हाबा हुखा जोंनि धोरोम खान्थि बे गासैबो बिथिङा बे हाबफानानै दङ दा बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि जे गोजोरथायारि मावथांखिजों हाबा मावबाय थादों जोङो जि हाबा मावो जाहाथे जोंनि गोजोर जायो जोंनि माहारिया जेब्लायबो जोंनि बुहुमाव गेरेमसा माहारि जाहाथे जानानै थांनानै थानो हायो बिनि थाखाय खामानि मावदों जोंनि मोन्थायनि थाखाय जोङो दाबि खालामदों आरो जोंनि मोन्थाया बर' माहारिनिनो मोन्थाय आरो बेयो संबिधाननि मोन्थाय बे मोन्थायफोरखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो रोखायै भारतनि संबिधानाव मा मोन्थाय दङ ट्राइबेल माहारिनि थाखाय मा मोन्थाय दं बे गासैबो बिथिंखौ जिहेथु बिथाङानो जोंनो रोखायै फोरमायनानै होलांखाबाय बेखौ जों बावबा जानाय नङा आरो बेखौनो लानानै दिनैसिमबो बड'फानि जि मोनसे गेरेमसा माहारि दानायनि लामायाव जों जेब्लायबो सुरबाय दङ आगान सुरबाय दङ आरो बे आगान सुरनायाव गासैबो बर' माहारिनि लाइमोनफोरजों लोगोसे दैदेनगिरिफोरा जाहाथे सुरलांफागोन बेखौ जों मिजिंथियो। मा बुङो जिहेतु आसाम सरकार बा बिटिसि सरकारा दिनै जिहेतु फरायसा सानखौ जिहेतु अफिसियेलि जिहेतु फोसावनायखौ जों नुनो मोनाखै बेनि सायाव दाथ' आसाम सरकार हिसाबै बे गैला जिहेथु इलेक्सन नटिफिकेसन जाबाय रावबो बेहाय एमएलए गैला मिनिस्टार गैला दिनै कन्टेस्ट खालामनानै दङ आरो बेहाय आसाम सरकारनिफ्राय फोसावनो सरकार हिसाबै फोसावगोन बेखौ जोङो नुवाखै खिन्थु बेवहाय जायफोर बानस' सरकारि जे काम काजखौ खामानिफोरखौ नायो गुबैयै गभर्नर आरो जिखिनि सालायो बिनिफ्राय जोङो जे प्रिन्सिपाल सेक्रेटारिफोर बिथांमोननिफ्राय जोङो नुनो मोननांगौमोन नाथाय बेखौ नुनो मोनाखै इन्टेनसना माबायदि जों बेखौ बुजिनो हाया खिन्थु बेवहाय जोङो रोखा जानांगोन बे ट्राइबेल माहारिनि सासे दैदेनगिरि आरो बे सा सानजा रायजोआव बिथाङा ट्राइबेल माहारिखौ दिनै मोनसे जे जावरिखांनाय लाबोदोंमोन बै समाव आरो दिनैसिमबो बे जावरिखांनायजों गोबां आसामनि ट्राइबेल माहारिफोरा बायदि मोन्थायखौ मोननो हादों दा बे जोंनि थाखाय गोग्गाथाव नाथाय सरकारनि जिखिनि मावनाय खान्थि माब्लाबा पलिटिकेलि बिथांमोना इन्टारेस्ट माइलेज लानो थाखाय माखासे हाबाखौ मावो खिन्थु माखासे हाबाखौ गारसोनानै दोनो दा पलिटिकेलि इन्टारेस्ट लायालासिनो जाहाथे बड'फाखौ सिबिनायखौ जेब्लायबो लाखिलांथों सरकारा बे आसाम सरकारानो जाथों बे बिटिसि सरकारानो जाथों बेखौ खावलायगोन जाहाथे बड'फाखौ लानानै पलिटिकेलि माइलेजनि थाखायल' जाहाथे बेखौ सिबिया बेखौ जोङो गोसो गोरबोजों जाहाथे बजबनानै जाहाथे सिबिनो नाजायो आरो जायफोर अफिसार दाथ' अफिसारनि आखायाव दङ अफिसार बिथांमोना बड'फानि थाखाय बड'फानि जिखिनि जारिमिन बिथांनि मावलांनाय आरो बिथांनि बिहोमा जायनि थाखाय बिथांखौ जोङो मानिदों आसाम नाङै भारत नाङै बेखौ जाहाथे बिथांमोना मोजाङै स्टाडि खालामनानै दिनैनि दिनाव जेनेबा आसाम सरकारा सरकार हिसाबै गैया नाथाय जायफोरनि आखायाव दङ बे फोसावनायनि थाखाय बा बेखौ अर्डार होनायनि थाखाय बेखौ होनो हायोब्ला मोजांमोन नाथाय बे खामानिखौ जों नुवाखै दा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों दुखु फोरमायदों जाहाथे इयुननि समाव बड'फाखौ दिनै साननैनि थाखाय फालिनाय बिनि उनाव बावगारनाय बे जाहाथे थासारिया जाया बे सरकार थानायानो जाथों बा सोरबा बानस'नायानो जाथों सोरबा अफिसारानो जाथों बेखौ जाहाथे गोजोरै फालिलाङो बेखौ जोङो खावलायो।